जोंनि 4 नं बाखुंग्रि समस्तिया गोदान समस्ति गोदान मानसि गोदान कैंडिडेट लोगोसे जोंनि दा यंग जेनेरेशन को जितु गौरव सारा सायख'दों जोंनि प्रियंका मेडाम हक बा जोंनि मीराबर ठाकुर गोस्वामी बा जोंनि मल्लिकार्जुन खड़गे बिसोरनि बिथांमोननि नाजानायाव दा जोङो बांसिन युथफोरखौ माने गोदान जेनेरेशननिखौ माने प्रायोरिटी होदों बे हिसाबै दा आंबो टिकेटखौ मोननाय जादों थ' आङो दा बेखौनो बुंनो नागिरो जे रायजो राजामोननि अननाय आरो गावसोरनि आंनो साहस होनायजों आं बिसिम फैनो हादों थ' बेनो आरो मा बिथिङाव खामानि मावनो गोनां दङ होननानै नोंथाङा सानो? नंगौ आं जिखिनि आं भिजिट खालामदों रायजो राजासिम आं थांदों गामि गामि हाबदों न' हाबहैदों गासै जाति जनगोष्ठीनियाव आं भिजिट खालामदों गतिके आंनि नुनाय मथे किसुमान स्कुलनि समस्या दं लामानि समस्या दं बेखौ बांसिन नुनाया आङो लामानि प्लास नोंनि किसुमान आंनो खोन्थादों मेडाम उमुक स्कुल नांगौ जोंनो स्कुल बानायना होयोबा मोजां माने थांलाय फैलाय बिराद डिस्टेन्स दं बेफोरखौ बुंदों रायजोफोरनि इस्युआ बेनो जे आरो माखासे इस्युआ दं जेनेबा नोङो एसटि नन एसटि बा नोंनि माखासे जाति धर्मनि खोथाथ' दङ बेफोरखौ आङो बुंनो थांला दा मेन इस्युआ जाहैबाय जे मुल्यबृत्ति दा जोङो दाम बारायनायनि सायाव गासिबो हाहाकार जाजोब्बाय रायजो राजाफ्रा दा नोंथांमोना नुनो मोन्दों दाखालि जोंनि हाग्रामा सारा ससियेल मिडियायाव सोंनायाव मा होनदों जे सार मुल्यबृत्तिया मानो गेस सिलिन्डारा मानो एसेबां दाम गोसा जादों सारा मा होनदों जायफ्रा गेस सिलिन्डार बायदों बिसिनाव सों आंहा मिथिया ना आं फानो ना आं बायो बे रावखौ सारा बुंदों बेनो जे मानो जोंनि बिटिसि सरकारा मालाबाबो दाम खमायनायनि बिसोरना क्षमता गैया बेनो जे संख्रि सेरसेनि दामखौ बिसोरनो खमायनो हाया आरो गेस सिलिन्डार दुराय खोथा दा गेस सिलिन्डारनि खोथाया नोंथांमोना मिथिनो हायो गदै भारतआव ओरैबायदि हाहाकार जागासिनो दङ जे लाइन थानांदों बुकिं खालामबाबो मोना ओरैबायदि माने समस्या जानानै दङ दिनै जुदि नोङो बेलेग हादराव जादोंबा जोंनि भारतनि आन्दारावनो जादों जोंनि जुदि नोङो साउथ इण्डियान जादोंबा दिल्लीयाव जानो हादोंबा निस्सय जोंनि बिटिसिआव जानांगौआ बारा सम नांनाय नङा जोंनि बिटिसिआवबो हयथ' गाबोन समफोर जानो हागौ बेफोर समस्या बेनो जे जोंनि कंग्रेस सरकारा मालाबाबो नाजाया दा मुल्यबृत्तिनि सायाव नोंथांमोना बयबो मिथिया जोंनि कंग्रेस सरकारनि आमोलाव सिलिन्डार दामा बेसेबांमोन थावफोरनि दामा बेसेबांमोन पेट्रल डिजेलनि दामा बेसेबांमोन संख्रि बानलु माइरंफोरनि दामा बेसेबांमोन दा कंग्रेस सरकार दा बिजेपि सरकार फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बयबो मिथियो दे दाथ' नोङो बिजेपिआबो एलायन्सआव जिहेतु बिपिएफआ अलरेडि थांखाबाय बिजेपिजों दा बिपिएफनो भट होनाय माने बिजेपिनो होनाय दा जोंनि ट्राइबेल मानसिफोरा जुदि सत्तक जायोबा दा बिजेपिआथ' अलरेडि बयबो मिथियो जे जोंनि ट्राइबेल मानसिखौ सैथारा जोंनि ट्राइबेल मानसिनो बांसिन दा नुनो मोन्दों ट्राइबेल मानसिफोरनोथ' बांद्राय स्टेटआवथ' केन्डिडेटखौनो होआखै थ' बे हिसाबै माखासे बिजेपिनि निति आदर्शआ बिसोरनि बांसिन जोंनि ट्राइबेलफोरनि सायाव बिसोरनिया माबा दं माने मा होनो बेखौ बिसोरनिया जे जोंनि ट्राइबेलफोरखौ नारसोनायाव बा बिसोरनि मालाबाबो गोजौआव थांनायखौ बिसोर नाजाया बेनो आरोखि थ' आं सानो जे जुदि रायजो राजाफ्रा जुदि मोनथिदोंबा जे मुल्यबृत्तिनि सायाव जुदि खमायनो नांदोंबा दा नै साख्रि मावग्रा हक बा नोंनि हाजिरा मावग्रा हक नों बयबो हेरेसमेन्ट मोनजोब्बाय बर' हारासमेन्ट मोनजोब्बाय दा साख्रि नोङो मासाव नोङो 30,000 मोनबाबो नोङो गथ' गथायखौ फोरोंनो ना स्कुल थांनो ना गारि थाव सोनो बुहुत हेरेसमेन्ट मोनो थ' नोङो मानि थाखाय बेफोर गासिबो मुल्यबृत्ति दाम बारायनायनि लोगोसे बिदि जादों जुदि दाम बारियाबा हयथ' नोङो 10,000जोंबो नोंथांमोना मिथियो जे आगोलाव सासे मानसि खामायनानै 10 जन मानसिखौ फिनो हायोमोन नाथाय दा बिजेपि सरकार फैनाय लोगो लोगो न'खराव 10 जन मानसि खामायबाबो 10 जन मानसिनि थाखायनो थोआ थ' बेनो जे आङो जोंनि बिटिसि बासि हक बा जोंनि आसाम स्टेटआव थानाय जोंनि ट्राइबेल मानसिफोरखौ बेनो आङो बर' रावजों खावलायहरो जे अननानै एबार मुल्यबृत्तिनि थाखाय जाति माति बेति बा जाति धर्मनि थाखाय जाहाथे जोंनि कंग्रेसखौ भट होनानै देरहासार जाहाथे खालामो जोंनि कंग्रेसआ जाहाथे स्टेटआव सरकार दानो हायो बेखौनो आङो बयखौबो आं खावलायहरो जे एबार जाहाथे स्टेटआव सरकार दानो थाखाय जोंनि ट्राइबेल मानसिफ्रा गासै जाहाथे जोंनि गार' बर' राभा देउरि जिखुनु ट्राइबेल केटेगरियाव गोग्लैयो बिसोर जाहाथे जोंखौ सापर्ट खालामजोबो बेनो आं खावलायहरनाय जाबाय।